हेलौ खुलुमबाय गासैखौबो आङो गोदानै भिडिअ लाना फैबाय मोनसे बेयावहाय माखासे खिनि बाथ्राखौ जोङो शेयार खालामगोन जे जोङो लाइफआव ना माबोरैहाय जों डिसाइड खालामनांगौ ना गोबांथार लाइफआवहाय जोङो जौगानो थाखाय ना माबायदियै जोङो माने मेनेज खालामलांनांगौ जायो ना माखासे डिफिकाल्टिस माखासे प्रब्लेम्सफोर ना गोबांथार बेबायदिनो प्रेसार जोंनाव फैयो बेफोरबायदियाव जोङो माबोरैहाय माने डिसिसनखौ लानांगौ जोङो बेनि सोमोन्दै माखासे खिनि बाथ्राखौ जोङो सावरायगोन ना दा फार्स्ट अफ अल आङो माखासे मोजां खौरां माने गोनांथार खौरांखौ आङो खोन्थाहरग्रोनो सानदों बेनो जाहैबाय माने जोंना क'क्राझार ओनसोलावहाय माने सिनेमा हल जेनाखि खाम्फा गायसननाय ना सिनेमा हल बानायसिगोन बियो बिराद गोजोनथाव खौरां बेखौहाय नोंथांमोननो खोन्थाहरग्रोयो आरो जे अडिट'रियाम ओमफ्राय स्टेडियाम ना बेफोर गासैबो बिराद मोजां मोनसे माने फिथाइ जायखौ जोङो गोबाव समनिफ्राय नेगासिनो दंमोन ना बेफोर आरो बे सिनेमा हला जाहैबाय जायफ्रानाखि सिनेमा नायनो मोजां मोनो आरो बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनायावहाय बिराद माने गोहोम खोख्लैगोन आरोना डेभेलप जालांनायनि लामायाव दं आरो बे उननि समाव आरो गोबांथार बेबायदिनो गायसनलांबावगोन बेखौ जोङो आसा खालामो दा जोङो मेनलि आङो बेखौहाय एसेबां बाथ्राखौ आङो बेवहाय रायलायबाय थाला मानो होनना बुङोब्ला जोंहा गोबांथार सम लस जायो माने आङो बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय आंनिया आलादा माने जायफ्रानाखि लाइमोनफोर ना जोङो मा डिसिसन लायोब्ला थिग जायो ना जोङो बेखौहाय आन्दायो ना गोबांथार प्रब्लेम फैयो गोबांथार जोंनाव प्रेसारफोर फैयो सिख्ला मानसिफोरा जेसेबां प्रेसार फैयो हौवा मानसिफोरजों बिराद डिफारेन्ट माने जोङो सेंग्राफोरनाव गोबांथार साननांगौ दङ फिउचारनि थाखाय साननांगौ ना जोङो मा मावनांगौ जोंनि समाबो थांगासिनो सानसे जोङो हाबा खालामगोन ना न'खर खुंगोन बेफोरनि गोबांथार साननांगौ जोंनियाव फैयो आरोना दा जोङो माखासे सेंग्राफ्रा माने ओरैनो टाइमखौ वेस्ट खालामबाय थागासिनो ना जेब्लानाखि टाइमा जालांगोन बैसोआ जालांगोन आरो जेब्ला जोङो हिन्जाव लानायनि सम जाहैगोन न'खर खांलांनायनि सम जाहैगोन अब्ला जोङो गोबांथार जोंनियाव बिराद गिदिर बिबान जोंनाव गोग्लैनाय बायदि जोङो मोनगोन जेब्ला दा नोंथांनि सिटुवेसना माबायदि सिटुवेसनाव दं माबायदि कन्डिसनाव दं आं बेखौहाय मिन्थिया दा आंनि सिटुवेसना माबायदि सिटुवेसनाव दङ आङो दायो नोंथांमोना बेखौ मिन्थिया जाय हक आङो गोबांथार लाइफनि माखासे एक्सपेरिमेन्टफोरखौ माने आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों मानो होनना बुङोब्ला आङो गोबांथार एक्सपेरिमेन्ट मोनबोबाय माने गोबांथार आङो सोलोंनो मोनबोबाय बे बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामो आरो जेब्ला हमना लादो थाखा फैसाया जोंनाव बेसेबां इम्परटेन्ट नोंथांमोना बेखौहाय साननानै नाय मोनसे गारि ना हमना लादो मोनसे गारि आं बिराद मोजां मोनसे एग्जाम्पलजों आङो बेखौहाय बुंनो सानबाय हमना लादो मोनसे गारियाव जोङो माबोरैहाय बियो मुभ जागोन ना माबोरै बियो खारगोन ना मोनसे गारिया माबोरै खारगोन बेखौ जोङो दाखा होयोब्ला बियो खारनो हागौ खिन्थु बियो इनाफ नङा जुदि जोङो बेवहाय गारियाव पेट्रल सोनानै स्टार्ट खालामब्ला बियो गारिया अट'मेटिक खारो दा बेबायदि जेरै थावा जेसेबां गारि गंसेयाव इम्परटेन्ट बाइकआनो जा कारानो जा जेसेबां इम्परटेन्ट बे थाव नङाब्ला गारिया खारा थाव नङाब्लानो बियो स्टार्ट जाया बेबायदिनो सेम जोंनि लाइफआवबो थाखा फैसा नङाब्ला जोङो माब्लाबाबो आवगायनो हाया जोङो थाखा फैसाजोंसो जोङो माबा मोनसे साननो हायो थाखा फैसाजोंसो जोङो न'निफ्राय ओंखारनो हायो दा थिग बेबायदिनो जोङो हमना लादो गारिखौ नारबाय खिन्थु बेखौ नारग्रा गैयाब्ला माबोरै खारगोन खाराना बाट जोङो पेट्रल सोनानै बेखौ स्टार्ट खालामब्ला अट'मेटिक खारो दा सेम बेबायदिनो जोंनि लाइफआवबो जोङो जेब्ला थाखा फैसा आखायाव फैगोन अब्ला जोङो अट'मेटिक जोंनि साननायफोरखौ मावफुंलांनो हागोन ना गोबांथार जोङो जायगा बेरायनो हागोन गोबांथार खामानि जोङो मावनो हागोन ओनसोलनि थाखाय जा सानो जोङो मावफुंनो हागोन नाथाय बे थाखाखौ बबेयाव मोनगोन दानो सानदो थाखाखौ माबोरै मोनगोन साक्सेसफुल जानो थाखाय जोङो मा खालामनांगोन साक्सेसफुल जानायनि खुनु सर्टकाट लामा गैया साक्सेसफुल जानो थाखाय जों सर्टकाट माबा मोनसे गुसुं लामाजों जोङो जानो हाया साक्सेसफुल जानो थाखाय मोनसेल' खामानि दं बे मोनसेखौ नोंथाङा मावफुंनांगोन नोंथाङा जायखिया सिटुवेसनाव थाया मानो जायखिया खामानिखौ मावा मानो जायखिया प्लेटफर्माव खामानि मावा मानो मोनसेल' बे जाहैबाय नोङो सोलों बिनिफ्राय नोंथाङा जेब्ला एक्सपार्ट जागोन नोङो बेवहाय साक्सेसफुल जाखागोन हमना लादो आं दिनै इउटिउब भिडिअस बानायबाय ना इउटिउब आङो चेनेल खुलिबाय
बेनिफ्राय गोबांथार आङो एडिटिं बायदिसिना ना बेबायदि एलिमेन्ट्सफोर जोङो एड खालामनो माबा मोनसे एडिटिं ना गोबांथार एडिटिं आङो फुरा रोंबाय आङो बेबायदि एडिटिं बरिया रोङोब्ला आङो इउटुबाव साक्सेस जायैनि खुनु बाथ्रा गैया अब्ला सोलोंनायनिफ्राय जोंहा खुनु सर्टकाट गैया नोंथाङा हमना लादो मिउजिक ना जोङो मिउजिकआव ना बिराद मोजाङै एक्सपार्ट जोङो प्ले खालामनो हायोबा नोंथाङा बेयाव साक्सेस बिजनेसआबो बेबायदि सेम माने साक्सेस जानो थाखाय जोङो सर्टकाट माब्लाबाबो गैया दा जोङो बेखौहाय मा खालामनांगौ प्ले खालामनांगौ प्रेक्टिस खालामनांगौ प्रेक्टिस जानानै जेब्ला जों एक्सपार्ट जागोन अब्ला नोंथाङा साक्सेस जागोन दा जोङो माबा मोनसे गेमखौनो होनना बुं फुटबलखौनो होन क्रिकेटना होन भलिबल होन खुनु जेखि जाया प्लेटफर्माव मानो जोङो साक्सेस जानो थाखाय जोङो एक्सपार्ट जानांगोन साक्सेस जानो थाखाय जोङो बेखौ सोलोंनांगोन सोलोंनानैसो लानांगोन सोलोंनायजोंसो जोङो साक्सेस जानो हायो ओरैनो सर्टकाट गैया बेयाव गोबांथार बाथ्रा जोङो फिउचारनि थाखाय सानोब्ला ओंखारबाय थायो जोङो मा सानो आङो दिनैहाय सेंग्रा मानसि आङो न'खरनिबो दायथ' दं न'खरावबो गोबांथार आंनाव प्रेसार दङ नोंथाङा साननो हागौ सानबाय था आङो बेखौ मावोब्ला गुबुन मानसिफ्रा मा सानगोन आङो नैबे खामानिखौ मावोब्ला ना आंखौ गुबुना मा बुंगोन आंनि गार्लफ्रेन्डआ मा बुंगोन आंनि न'खरनि मानसिया मा बुंगोन आंनि गामिनि मानसिया आंनि ओनसोलनि मानसिया संसारा आंखौ मा बुंगोन सानबाय था बेबायदि साननायजों माबा मोनसे खामानि होगोन जुदि नोंथाङा बेखौ मावाबा बरिया सानबाय था साननानै थाबाय था टाइमाव वेस्ट थांथोंसै ना सानबाय था बिदिनो साननाय देग्लायबो साननानै आरो खालमासिबो बेबायदि सानबाय थानानै जेबो आखायाव खामानिखौनो हमाबा ना जुदि माबा मोनसे प्लेटफर्माव खामानि मावनो सानाखैनोबा बेबायदि सानबाय थानानैबा माबा मोनसे साक्सेस जागोन नामा साना जाया वेस्ट सानबाय था बिदिनो सानबाय था बरिया थेंक इउ बेबायदि सानबाय था साक्सेस जागोन जाया बेबायदि नङा सोलोंनायनि सम दायो जोङो उन्दै समावनो जोङो सोलोंना ला जेब्ला उन्दै समावनो माबा मोनसे जोङो एक्सपार्टलि जों सोलोंना लानो हायोबा फिउचारा जोङो आरामसे साक्सेसफुल मानसि जानो हायो माबा नङा माबा मोनसे खामानियाव नोङो इंगेज जानो हायो बिदि नङाखि जोङो दिनैहाय सेंग्रा मानसि बिराद डिफरेन्ट सेंग्रा आरो सिख्लाफोरजों बिराद डिफरेन्ट सिख्लाफ्रा जानो हागौ माबा मोनसे ना बिसोरो फिसा खामानि मावनानैबाबो बिसोरो सोलिनो हायो मानो होनना बुङोब्ला बियो हाबा जाहैखागोन सानसे बै सोरबा सेंग्रानावसो थांगोन बियो बै सेंग्रायाबो दाना बेखौ माबोरै जाहोगोन माबोरै न'खर खुंलांगोन माबोरै फिसा खांलांगोन हमना लादो आंनि दा सिटुवेसना आंनिया बेबायदि आंनि सिटुवेसनखौ आं नोंथांमोननो शेयार खालामोबा नोंथांमोना आंनि माबाफोरखौ हिस्ट्रिफोरखौ ना आंनि जेनाखि साननाय हनाय आंनि जेनाखि कन्डिसनफोरखौ मिथिबा नोंथाङा माने बिराद प्रेसार माबा डिप्रेसनाव गोग्लैनाय बायदि मोननोबो हागौ बेबायदिबो जानो हागौ दा नोंथांनि सिटुवेसनखौ आं खोन्थायोबा आं बेबायदि माबा मोनसे साननोबो हागौ खिन्थु जायफ्रा साना बिसोरो बेखार साननांगौबो दङ जोंनाव हमना लादो आङो दिनैहाय न'खराव आंनाव रावबो गैया ना आङो न'खरावबो सालायलांनांगौ न'खराव थाखा हरनांगौ दा आंनि थाखा फैसा जेनेबा माबोरै आङो थाखा सेभिं खालामगोन माबोरै आङो माने हाबा लाहैगोन ना माबोरै न'खर खांहैलांगोन साननांगौ दं दा जोंनाबो दा नोंथांनि बिमा बिफाया माबायदि कन्डिसनाव दं आं बेखौ डाजन्ट मेटार बाट नोंथाङा सान ओरैबायदि सान जे बिमा बिफा थानाय समावहाय आं माबा मोनसे मावनानै माबा मोनसे गोजोनथाव साक्सेसफुल जानो हायोबा बानायनानै देखायनो हायोबा बेसेबां गोजोनथाव बेखौबो सान जुदि नोंथाङा बिमा बिफा थानायाव साक्सेसफुल माबा मोनसे प्लेटफर्माव माबा मोनसे खामानियाव नोंथाङा साक्सेसफुल जानानै गोबां थाखा खामायनानै देखायनो हायोबा ओनसोलजों गामिनि मानसिफोरजों मिन्थिजायोबा बिमा बिफाया नोंनिफ्राय बांसिन आरो गोजोनबावगोन आङो जेसेबां गोजोनगोन आंनि बिमा बिफाया बांसिन गोजोनगोन नाथायबा जुदि आंनि बिमा बिफाया थैना थांनायनि उनाव आङो माबा मोनसे मावनानै साक्सेसफुल जाबाय गोजोननाय दं नामा इमोसनसो जोंनाव फैगोन इमोसन माने बेफोरखौ आं सानबाय थायो माने गुबुना माबायदि सानो आं बेखौ मिथिया बाट आङो पार्सनेलि बेबायदि सानो आङो माबा मोनसे बिराद मोजां मोनसे
परिबेसाव आङो फेमिलिखौ लाबोनो हायोमोनबा आङो साक्सेसफुल जानानै देखायनो हायोमोनबा माबा मोनसे आंनि थाखाय गिदिर इभेन्ट आंखौ सोरबा बरायोमोनबा आंनि ओनसोलनि मानसिफ्रा माबा मोनसे इभेन्ट खुंनानै ना मोनसे प्रग्राम खुंनानै आंखौ आखाइ खबनानै माबा मोनसे बरायजायोमोनबा आंनि बिमा बिफा गावसोरनि मेगनजों आंखौ बेबायदि वेलकाम खालामजानाय नुयोमोनबा आङो बेसेबां गोजोनगोन आरो आंनि बिमा बिफाया बांसिन गोजोनबावगोन नोंनि बिमा बिफाया बांसिन गोजोनबावगोन फिउचारा ओरैनो नङा सेंग्राफोरनाव बिराद माने साननाय फैयो बिराद माने आलादा टाइप फाग्ला सिस्टेम जायो मानसिया माने जेब्ला मा खालामगोन मा मागोन खुनु लामा नुवाखिसै बेबायदिबा मानसिया फाग्ला सिस्टेम जायो माने मेन्टेल जानांगौ आंनि बायदिबा मेन्टेल जानानै खामानि मावनांगौ जेब्ला साक्सेस जागोन अब्ला गासिबो मिथिगोन अब्ला गासिबो बुजिजोबगोन नोंथाङा राइट मावदोंना रं मावदोंमोन बेखौ मिथिगोन नाथाय दा मिथिनाय नङा आङो बुंदों आंनि बुंनायखौ नोंथांमोना बुजिदों जानो हागौ आङो बुंदों जे सानबाय थानायनि सम गैया माबा मोनसे मावोब्ला माव सान्सआ फैबाय थाया सान्सखौ जोङो हमनानै लानो रोंनांगौ आरो जोङो बेबायदि सानबाय थानानै आं बेखौ मावोबा मा जागोन आङो बेखौ मावोबा इसेबां लस जागोन नामा बेखौ मावोबा आङो माबा मोनसे मावनानै लानो हागोन ना हाया बेयो बेखार जागोन नामा मागोन नामा गोबांथार साननो हागौ सानबाय था बरिया सानबाय था बिदिनो हमना लादो आंथ' रिकमेन्ड खालामो ससियेल मिडिया गासिबोनि थाखाय फ्रि नोंथाङा रिसार्च होयो ससियेल मिडियाखौ बयबो बाहायो ससियेल मिडियाखौ बियो मोनसे पार्ट टाइम ससियेल मिडियाखौ गासिबो बाहायखायो दा जोङो ससियेल मिडियाखौ जोङो इउज खालामनानै माबा मोनसे जोङो जेनेरेट खालामनो हायोबा नोंथांनि साननायखौ ससियेल मिडियायाव हगारबाय था जालांगोन आस्ते बेजोंनो नोंथाङा बिराद मोनसे मोजां परिबेसाव नोंथाङा सहैनो हागौ अके आङो इसेबां गोलाव बुंबाय थाथ'ला आरो बुंनांगौ गोबांथार दङ आरो बुंबावोबा आरो गोबांथार ओंखारबावगोन आरोना दा आङो इसेबां बाथ्रा बुंला दा आङो गासैखौबो जायफ्रा नायदों आंनि भिडिअखौ ना अननानै शेयार खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे बे मेसेजखौ नोंथांमोना बुजिनो हायो मिन्थिनो हायो गासिबो जोङो बुजिलायजोबो लाइक खालाम मोजां मोनोबा आरो बेबायदि गोदान माने इनफरमेटिभ माबा मोनसे लाइफआवहाय जौगानो हानायनि थाखाय मेसेजफोर मोननो लुगैयोबा साबस्क्राइब खालामना ला आरो आइ बाटनखौ नोंथाङा थुनानै मानो होनना बुङोब्ला साबस्क्राइब खालामनानै जे आङो भिडिअ गोदान फैबा नटिफिकेसन नुजाहैनाय नङा बे खारनाव माने भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनाय नङा बेनिखायनो जोबोद थुनानै लाबा जाबाय ना आङो एसेबां बाथ्रा बुंला आङो गाबोन मोनसे नेक्स्ट आङो बिराद मोजां मोनसे सानदों माने आङो फिडबेक होनो सानदों आङो मोनसे पस्ट मोनदों बेनिफ्राय आङो बेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन बे राइट रं नोंथांमोना बेखौहाय मोजां साननानै लानो हागोन दा आङो एसेबां बाथ्रा बुंथ'ला दा बेखौ बुंनानै गासैखौबो बाय